हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनायजों लोगोसेनो दिनैनि गोदान भिडिअआवबो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै हरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो जोंहाबो मोजाङैनो दङ लोगोफोर बिनिफ्राय दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम नायदोलाय आरो नायखांनायनि उनाव लाइक कमेन्ट खालामनानै गालांदो अननानै हायोब्ला शेयार खालामदो आरो जायफोर चेनेलाव गोदान अननानै नोंथांमोननि मबाइल स्क्रिनाव नुजाहैदोंबा प्लिज साबस्क्राइब बानायनानै थांनो अब्ला लोगोफोर नोंथांमोना नायहोलांबाय थादो जों बहा थाङो मबाइलासो जादों मिथिया जादों मबाइलासो जामारदोंथ' आरो फुलालानो ओइ सेन्टाराव दसे दिनै लाला होलांनोसैलायनाय बिखुङाव थफ्ला बानानै लालायबाय ना बाबु बिबि लाहानावसो उन्दुफैनायमोन नालाय फोथाबो गैया गथ'आ फोथाबो गैया फैदा सासे थाबोबाय आदा मोनाबा दाहायनो मोनदों खोमा Mama, kan nggak boleh keluar ya? Kan nggak boleh ya? Tanda mulia apa terjadi lainnya kan? Jangan ngambil ini marahnya saja kan? Iya. Itu belum gerak salamnya. Sebagai kamar menarik apa juga cara dia mau bagus lagi siapa itu? Biru kan ada lagi berapa? Apa yang Coba lihat ke sana baik. खोमसिलाय बायजा माया बिदि नुखो साथि होखो Udah, aku dंखायो आं लाथुरिनो मोना फैलायबाय लोगोफोर नै अमानो जेने थेने आदार होनानै गालांनायखायसो आरोना थाबाफोरखौबो सानफ्रामबो सोनांगौ गंगायावनो थाया थाबायथों होननानै लायनाया लोगोफोर मोनायानो आंनि फिसाया दालाय बहा मोनहाबायगोन दे 6 मासाव नै बेखौसो होनांसिगोन होनलाय होनलाय सोना रिंखांनाय होनलाय आय माथो बेबो ग्रोब ग्राबसो बोरैबा जाबा दे सना जों masih ada isi. Abang, isi gua nak kena kami mah. Mana nih? Ayo lanjut sana. Mau lihat di sini kok. Mulai komplek tu. Nih kasih diri. Baby. Kau kalai, kau kalai. Kau Udah mana? Bijolnya mana tu kau? Gue yaudah. Ada siapa nong? Aswa. Jadi bah tu meh. Saya ini berapa? Thoptaसे होलायनांगौ नै लोगोफोर मा जाबावगोन दा फिसालाया थुमफ्राफ्रा नालाय एसे देरबावनांगौ बहाथ' 6 मासावलाय एसे गोलाव जाबाय बायगोन दे बा Bukalasih दामग्राया मोजां नङा दांहाय नै सिगांना माबा डाबल गैया मेथाइ खनग्रालाया नै बेखौनो ओरैनो मा होननाय बाबु Kungay ba naman? Abang ni kusitar ko tuwane. Nacutu manuce. Kali ba ni kayo ho ni biyak pipadungan ba bibok ko tangsi na lenglay ba. Bre ni biyak ba tangpane ke bari yarin na. Ba munhiya na lay gari ab mata kalam bagon. Piya to isi lo erlan mistri na lay ni biko pulaw na hinsang da pibatay. Sungna manakay dabo logoफोर 7ता ना 20 जाखो ब्रा 6ता 24 जाबाय नों संसां ओंखाम दंखायो Kalau bunuh. सोर Angin. Angin mana mama kamu?